बैसागु जानो थांगासिनो दं लोगोफोर बेंगालराव खुलुमबाय लोगोफोर बयखौबो वेलकाम बेक टु बुरमल MRY इउटुब चेनेल लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरनाय जाबाय दिनै आं दंफैयो बड'लेण्ड गेस्ट हाउस बेंगालुराव दिनैनि KBRA कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशन आफादा बैसागु खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों सेथि बैसागु नोंथांमोना लाबाय थाबानो जाबाय लोगोफोर माबायदि जायो देग्लायनि बैसागुआ मा प्रग्राम लानाय जादों नोंथांमोननो देखायलांबाय थानोसै नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर गोजोननानै फैनाया एसे लेट जाबाय लोगोफोर मानसिफोरानो बिराद खमाथो नै स्टेजखौलाय मानिफ्राय दाखालिनिफ्राय बांसिन गिदिरसिन खालामदोंमोन ओमफ्राय खिन्थु मानसिफोरानो खमथार एकदमबारे नै गैथारा दाखालि फैखांनानै मानसिफोरा बारा फैनाय जायासै सिख्लाफोरनि दिरुं मोनाय नै जेनबाय ओरै देराबाय नै एबार नै इलेक्ट्रिसिटि जेननाय पार्टिसो आरो खनसे गेलेबावगोन जेनबाय नै आइजोफोरा गासिबो माने दै गेलेगासिनो दं बेंगालरावबो नायदो बर'नि दख'ना गाननानै बिराद जोबोद मोजां दै गेलेनाय दिरुं बोनाय जाखांबाय रिफारि आउट जानायासो रावबो जायाखै आच्छा दे मारु दै बारबाय सानै आउट जाबाय मारु दै थांबाय आउट मारु दै मारु दै मारु दै नानै सियासो जि मोजां गेलेगासिनो मारु दै मारु दै मारु दै आउट जाबाय दै मारु दै मारु ये तो हार गया ओइ सेकेन्ड थांबाय दाख्लैबो सियार सयनायाव सेकेन्ड थांदोंमोन ओरैजाना आगदानिया दिनैबो सेकेन्ड थांबाय हार गया तुम्हारा नाम क्या है तानिया और तुम्हारा हाँ कृष्णा बर' रोङो ना मोसागोन ना मोसानाय नङा दिनै बया मोनगोन मोसाया नोंलाय मा मेथाइ मोसागोन मा सं कौन सा सॉन्ग डांस करेगा कन्नड़ा भी डांस करेगा और बोडो डांस करेगा गाना का नाम बोल दीजिए और बोडो वाला तुम्हारा बोडो बात करने के लिए आता है थोड़ा आता है ओके ठीक है सीख लीजिए बड़ा होने से सीख जाएगा ठीक है साहा फुदुंदों दाखालि लाब जागोन जायाखै जिरायफैनांगौ दाखालि गोगो मोनो खोमा एसे दा जोङो जौस्रां बेखेवनाय हाबाफारिखौ
नै दाखालिसो एबार साबसिन लाबाय बरिया दे मोजां मोजां ओरैनो थास्लायस्लाय ना दे बयबो माने ओंखाम उखैनायफोराबो उखैयाखै बेयाव माखासे केबि आर ए आफादनि मेम्बार्सफोरा बेयाव दं बिथांमोना जोबोद खस्थ' आरोना ओरैजाबो दङ जाय माने फैयो दिनैनि बैसागुआव बिसोरनि नामखौ बेयाव माने एन्ट्रि खालामो आरोना साबाइसे फैदों कन्टाक्ट नाम्बार लाखिनाय जादों माने बिस्टरखौ खैजन फैगोन दिनैसिम दासिम 88 फैबाय आरोना दासिमहालागै दिनै एसे खम दाखालिनिफ्राय गेसाव मेन लामा खाथियाव जाना नै लोगोफोर मेन लामा खाथियावनो दिपु दङ बैयाव थाव दिपु दङ बेनिफ्राय ओरैजाय आरोना नैयाव नै बैयाव नै केबि आर ए नि बेनारखौ बेयाव लागायनाय जादों नै बेयाव नै कर्नाटका बर' रैखाथि एस'सियेसन बेनिफ्राय साइडआव दङ नै वेलकामाव दङ आरोना वेलकामावबो फट' लागायना दोननाय जादों ओमफ्राय चन्दनि मेडाम आरो ओरैजाय हासि मेडाम दं आरोना दा सान्दुं गोसा लोगोफोर सान्दुं गोसा अखाया मास मोनथामसो बेंगलराव अखा हायो अखा हायैनि थाखायनो बिराद माने धुला जादों आरोना ओरैबायदि धुलि जानो नागिरदों दिनैनि बैसागु रंजानायखौ बेनिफ्राय जागायसिगोन आरो जागायबाय नै माने कारेन्ट गैयिनि थाखायनो बक्सआव होनो हायासै मोसानाय बा खननाय हाबाफारिखौ मावफुंनानै दिन्थिलांदों दा बिथांमोननि थाखाय बयबो खनसे गोबारै आखाइ खबनानै होयोबा जोबोद गोजोननाय थागौ रायजोफोर मा जायगायलाय ओंखाम माबा हटेल नामा रेस्टुरेन्ट किटचेन मा संदों टमेट' गोजा ना बिलाय माथो दै पापर संग्राया नोंसो नामा संग्राया नङा ओरैजाय ना फ्राय खालामगासिनो नै आदाया बेयो जाबाय दालि रेडि जाखाय एकदम जानो नांसिगौ ओरै ओंखामाथ' थिगानो दे बरियानो दे ओंखामा बरिया जाबाय खावसेया नै नाया रेडि जाबाय जानोसो लुगैलाङो माथो दाबो जाया मोसानायफ्रानो अमा बेदर रेडि जाबाय जानोल' नांसिगौ एकदम आरो संग्राफोर बिथांमोननि खोबदो ओमफ्राय माबोरै खबर आदा सोलिगासिनो ओमफ्राय आदाया बबेनिमोनलाय मा डिस्ट्रिक्टनिमोनलाय क'क्राझार खै बोसोर जाबाय बेंगलराव जाबाय बिदिनो 8-9 बोसोर जाबाय 9 बोसोर माबायदि बेंगलराव थानो बिदिनो नर्माल ना फेमिलि दं नामा बेंगलराव फेमिलि गैया ना जाथ'बावाखै ना माला जागोन केबि आर ए नि आफादगिरिखौ बरायबाय गांसे आर'नाइजों प्रेमजित औवारि सार सिनियर चिफ एडभाइजार सन्जिब बर' बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय
आखाइ खबनाय हो रायजोफोर गोबारै बयबो आरो जों दानिया नेक्स्टआवहाय बरायबावनानै लानो सानदों बिथांजोआबो जोंनिनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएसन आफादनिनो सिनियर वुमेन एडभाइजार बिथांनि मुङानो जाहैबाय अनजुथा बाग्लारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय गोबारै आखाइ खबनानै होदो रायजोफोर बिथांमोनखौबो बरायनानै लानो सानदों दा जोङो बरायनो बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो खावलायहरबाय बैंक अफ बर'दानि मेनेजार सारा सानदों जों बिथाङा जोंनि केबारे आफादनिनो कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएसन आफादनिनो सासे मेम्बार आरो बेजोंनो लोगोसे बिथाङा दा सोलिफु समावहाय नेलमांग्ला एरियानि बिथाङा नेलमांग्ला बर' बर' ख्रिस्टियान फिल'सफि बिथांनि पास्टर बिथांनि मुङानो जाहैबाय शरद दैमारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर बांद्राय हुदा गैयाथ' आंहा बेनिखायनो एसे मिस्टेक जालांबाय बेनिखायनो गासैनिसिमबो निमाहा बिनाय थाबाय रायजोफोर जेरि सरगायारि बिथांजोखौबो जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय आरो नेक्स्टआव दङ जोंहा आलासि दंबावो जोंनि मुङानो जाहैबाय जनति दैमारि बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय आरो जोंहा दंबावो मिथुन बसुमतारी बिथांखौ आङो इन्ट्रडिउस होनो बिथांनि डिजिगनेसनखौ होनांगौना होनाङा आं सानदों नाथाय बयनिबो गेजेराव आं होनानै होनसै बिथाङा बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादनि सासे फाउन्डार आरोखि बिथाङा नोंथांमोन दा आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनै क्लियारलि फोरमायनानै होबाय नोंथांमोनहा मिथियाबो जानो हागौ दा बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय आमंत्रित करता हूँ मिस्टर रंजन डेका एसओ माथो बिराद हेन्डसाम माथो थैंक यू इसके बाद एक और गेस्ट है हमारे पास उनका नाम है राम सेठी उनको भी अपना परिचय देने के लिए अनुरोध करता हूँ आखाइ खबनानै रायजोफोर आरो जोंनि गेजेरावहाय दा बावैसो आलासि बिथांमोन नुजाफैनो हाबावदों दा बिथांमोनखौबो जोङो बे समावनो बरायनानै लाखानोसै गाहाय आफादगिरि मिस्टार जगेन मुसाहारि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर आरो बेजोंनो लोगोसे दंबावो बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएसन आफादनिनो हेड मेन्टेनेन्स मिस्टार सन्जय बर' बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय दा जोंहा माखासे थालांबावदों जोंहा न'निखौ एसे लास्टआव दोननाय जादों माखासेखौ एसोसिएसन आफादनिनो वुमेन एडभाइजार सुनिता नार्जारि
आखाइ खबनानै हो रायजोफोर बेजोंनो लोगोसे आङो सिनायथि होनो सानबावदों जोंनिनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएसन आफादनि भाइस प्रेसिडेन्ट मिस्टार जन सुदामा ब्रह्म बिथांखौबो मानसिया ओरैनो नै बे सारनोबो आर'नाइ होदो गांसे आरो बिथांजोंनो लोगोसे आङो सिनायथि होनो सानबावदों जोंनिनो कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएसन आफादनि ट्रेजारार मिस्टार नेरसोन बसुमतारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनानै लानो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय आखाइ खबनानै हो रायजोफोर आरो बेजोंनो लोगोसे जोंहा दिनैसो गोदानै गायसनजानाय एसिस्टेन्ट स्पिकार जाय बिथाङा बावैसो सिगां बुंथिबाय थादोंमोन नङा होमबा बुंथिगिरि दा बिथांखौबो आङो सिनायथि होनो सानदों बयनिबो सिगाङाव बिथांनि मुङानो जाहैबाय लकेन्द्र नार्जारी बिथांखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय आङो खावलायहरबाय आरो जोंहा दासो नै आलासि फैनाय एसे आगा फासा जादों मोनसे आफादनिनो बिथांमोनहा दा बावैसो नुजाफैनो हाबावदों जोंनि गेजेरावहाय BBW आफादनिफ्राय मिस्टार सन्जीब बर' बिथांनि डिजिगनेसना मामोनथाय AGS एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि गोजोननाय थाबाय रायजोफोर हेलौ जोंहा बरायजोब्बाय नाथाय गाव फट'ल' गालांदोंमोन आमार कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशনৰ সেক্ৰেটাৰীয়ে সবকে আদৰি জনালে তাৰপিছত নিজকে লুকাই থৈ আছিলে এতিয়া আমাৰ KBRA এছ'চিয়েশ্যনৰ সেক্ৰেটাৰীক আমাৰ এখন আদৰণি দি আদৰণি কৰিব बयबो आखाइ खबनांगोन दानिया जोंनिया आलासि सिनायथि होनाय बा बिबानगिरि सिनायथि होनाय बे हाबाफारिया जोबनानै थांबाय नोंथांमोन गेवलां मेलखौ बेखेवनानै लानोसै नोंथांमोन गेवलां मेलखौ जों बेखेवाखै नङा होमबा दासिमबो दिनै कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशन हिसाबै जों गिबिथार बैसागु बे बेंगालर हालामाव जोङो खुंनो थाखाय थाम-थिम खालामबाय आरो दिनै बे समाव जोङो फैयै जोंहा बे दिना सफैबाय आरो सफैनायजों जोङो दिनै बे समाव दिनैनि बे बैसागु रंजालु बैसागुखौ खुंफुंनो थाखाय दिनैनि बे गेवलां मेलखौ आङो बयनिसिमबो थाखाय गोसो गुवारै बेखेवनानै होनाय जाबाय दिनै जोङो बैसागु जोंहा जोंनि गावनि गाहाय आफादगिरि मिस्टार प्रेमजित औवारी बिथाङा बिथांखौ बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायहरबाय बयनिसिमबो खुलुमनाय जासिगोरनाय थाबाय नमस्कार ইয়াত আহিব পৰা আমাৰ আলহীসকল আমাৰ कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशननि गिबि खेब सेथि बैसागु खुंनायाव नुजाफैनो हानाय जोंनिनो मानगोनां आलासि आरो जोंनिनो KBRA आफादनि दैदेनगिरि मेम्बार्स आरो दाब दाब जायगानिफ्राय नुजाफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि कर्नाटका बर' रैखाथि आफादनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै जोंनि बे सेथि बैसागुआवथ' जालांबाय थायो बेहाय बेंगलर बर' वेलफेयार एसोसिएशन जानानै दिनै द'थि खेब जालांनानै थांखांबाय मैया दाख्लैसो दिनै जोंनि बे कर्नाटका बर' रैखाथि एसोसिएशननि सेथि बैसागुआव गोजोननाय मोनदों दिनै गोबां मानसियानो फैनो हायाखै जानांगौ थेवब्लाबो माने गोबां मानसिया सफैदों दिनै जोंनिसिम खस्थ' खालामनानै गाव गावनि बेसेन गोसा
समखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै जोंनि बे बैसागु खुंनायाव बाहागो लाफैनो थाखाय बयनिसिमबो गोजोननाय बावनाय थाबाय। बेनो नोंथांमोन जोंनि मा जाखोलै जालालै बान्थाखौ लांफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। जोंनिनो केबिआर आफादनि माखासे मिनि बर' स्पर्ट्सनि सेक्रेटारि नामा गांसे आर'नाइजों बिथांखौबो दीपक बरायनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ खबनानै हो रायजोफोर स्पर्ट्स सेक्रेटारि बिथाङा। गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर। आरो दा जा दंबावो सिनायथि होनांगौआ दा दिनै नोंथांमोनहा दिनैनि बे कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएसन आफादनि खुंगा सेथि रंजालि बैसागु सिनायखायो। बिथाङा ससियेल मिडियायावबो एसे एक्टिभ दङ। बिथांजोखौबो गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय खावलायहरबाय। खमनानै होदो रायजोफोर गोबारै। आरो बेजोंनो लोगोसे आङो सिनायथि होबावनो वेलकामाव बिथां जोंनि मुङानो जाहैबाय पिंकी ब्रह्म। बिथाङा अलरेडि जोंनि कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएसन आफादनि वुमेन एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि। बिथांजोखौबो जौस्राङाव फैनानै सिनायथि लाखिनो थाखाय खावलायहरबाय आरो लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरै खावलायहरबाय। गोजोन्थों। गोबारै आखाइ खबनानै होदो रायजोफोर। दुर्गे औवारी बिथाङा जोंनि आफादगिरि बिथांनिनो आइजो बिथांनिनो बिसि। बिथांखौबो सिनायथि लाफैनो थाखाय आङो गुरै खावलायहरबाय। नामा दुर्गे औवारिया बिथांजोआबो आफादनि थाखाय गोबां खाथियो, प्रेमजित गोबां औवारी सारनि सुबुंखौ मदद होयो। बेनि थाखायनो बिथांखौबो जोङो दिनै नोंथांमोननि गेजेराव सिनायथि होखानो सानदों। आखाइ खबनानै होदो रायजोफोर बयबो गोबारै। जोङो बेबायदिनो गेजेर खन्दआव गोबां सिनायथि होनांगौ दंबावो जोंहा। जोङो फारि फारि होलांगोन, नाथाय जों खेबगिरि बिथां गेदेमाखौबो आङो बिबुंथि लाखिनो थाखाय गिबियावनो जोंनि बे केबिआर सेथि बैसागु बिबिसिनि पास्टर जना दैमारि आरो बिनि मिसेस आरो फिसाजो। गोबारै आखाइ खबनानै हो रायजोफोर। गेजेर गेजेराव जोंना आलासि सिनायथि होनाय सोलिबाय थागोन रायजोफोर। आंनि खुलुमनायखौ गासैनिसिमबो जासिहरग्रोबाय। बैसागु बोथोरै Krangsi Aku bakrangsi Kemakheबो समाय लायो नोंखौलाय आङोलाय गोसो थोयो सना नोंखौलाय आंलाय मोजां मोनो
आगै आगै बाग्रांसि लाय आङोलाय गोसो थोयो सना नोंखौलाय आंलाय गोमाखेबो समायलायो नोंखौलाय आंलाय गोसो थोयो सना नोंखौलाय आंलाय मोजां मोनो आगै आगै बाग्रांसि आगै आगै बाग्रांसि सनालाय आगै बाग्रांसि गोमाखेबो समायलायो